हामबाय बुगार आइलोक तू तिप्रामो थाइलो तू ग्रे जाति पण जाति जाति मन तू हामबाय हाम गाय या भखरो चिनी यम छानी बगै चिनी TWF सेंट्रल कमिटी प्रेसिडेंट बरम ग्रांजक जों मंगल बायना सिगे पकल यमना नांनाय हाबे वानजों खायमना नांनाय बुगार मुक्ति खालायफोर जों जति याजना नांनाय या दंले जति याजना दंले अबरे चिनी बोरे वाल लास्पेक्ट चावा जों कपलाय थानाय बगै जों फरक से फरसा बेलेगन जों साथार चिनी बुगा लगिना नांनाय आसुसिदों हाय हाय नरना जत्तनो हामबाय बुमुनिनो दिपोर सिमिना आश्रय तंमानि याबा किसा केबे मं बगै जोंनो परमानेंट सल्यूशन करा बगै जोंनो जस्टिस ना बगै चिनि मुकुमु कमाजा चा थाइ निंथाय टक थाइ कक थाइ बेबा कमाजा फिरना बगै बतिनि चिनि बागा चबाखनाय दङ अ जागाव जों जत लगिबो चिनि बुगाग्राना लगिना सिसि आमर बगै चिनि वारियर्स रबगै आं स्पेशली दुइटा रसा तांनि रसा मंगनि बगै चिनि वारियर्स ऑफ स्पेशली चिनि योर रमने बगै नाशिकी मोकोरियो यादे मुगिन खायो यादे नीनी थीले हाक राइजा मुगिन खायो यादे जों मंगल बाय नाशिके पकल यमनो नांनाय हाबे वानजों खायमनो नांनाय बुगार मुक्ति खालायफोर जों जति याजना नांनाय Over the board, one last picture of what you compare to the then correct the process, Belgian to Saturday Boa Logana night. As we stood, high no high, none of Jotana Hambai, who need not deport him I said the money, he have a Kisa, Kevin, Toman, Later, our one Naka. Belgian Hambai put on the Chilbuaga, Chili Deputy CM, Borangan, Borangan, NDC, Taiwan ex-minister, Chili. Dinas Babu tai oro tongai ciri citoronjone kuma tai kufa tai jotto takuk tai kukuk nono belai jena hambai tamri bagai nono jotto sai manu o jora ka kubagrani jora o jora bakal kenyani jora ya o jora hatai sakawo poto bubar baria Welcome, 5 तारीख दिसंबर बीजेपी बुगाग्रा नगरो बिनिराज बारी कराओ खाइले तानो दुख नहीं दरो जों फरागरी नाय जों बारा कक्साया जरा चिनि बागे काम खाइ दङो ओ जरा नगर बेबाक नङा सिनि दङे नागाय थैनाय नागाय जानिनाय नागाय गलि जानाय तब चिनि हानो जों नारकाय जतन हामबाय